गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि सासे मावथि जोहोलाव मुंख्लं फर्दाना दैमारिनि खाम्फायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबार बावदों। दिनै 19 एप्रिल 2022 मुंख्लं फर्दाना दैमारिनि 23थि मुंख्लं सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मुंख्लं फर्दाना दैमारिनि गामि सोमलिगुरि गामियावनो फालिनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हांख्रायनाय बायदियै नुजाहैनानै मुंख्लं सान फालिनायखौ जाफुंसार खालामहैयो। बुहुमनि मुंदांखा फुटबलार बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय पर्तुगालनि क्रिस्टियानो रनाल्ड'नि थाखाय दुखुनि खौरां। मुंदांखा गेलेगिरिनि जोनोम जागोदान हौवासा गथ' गोरलैया देहा फाहामसालियाव थैबाय होननानै बिथाङा गावनो समाजारि बिजोंनि गेजेरजों दुखुयै फोरमायदों। बिटिआर आरो क'क्राझारनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। क'क्राझाराव केन्सार बेराम फाहामसालि क'क्राझार केन्सार केयार हस्पिटाल लुफुंनायखौ भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 28 एप्रिलाव बेखेवफैगोन। मख'नो गोनांदि बे केन्सार देहा फाहामसालिखौ दिनै बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो एमएलए लरेन्स सिस्लारिया नायगिदिंहैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनि खौरां, गोदान बोसोर दैज्लांनि बार अखाजों रायजोआव गोबां खहा जादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि सिइअ'आ फोरमायनाय बायदिब्ला रायजोआव सारअन्थाइ गावनायजों मार्च दाननिफ्राय दासिम 120 सुबुंफ्रा थैबाय। जोंनि थाखाय बेयो दुखुनि खौरां आरो गुबुन फारसे बारहुंखाजों दंफां बायसिनना आरो गारि जाब्रबथायजोंबो गोबां जिउ गोमाबाय। बर' फिसानि थाखाय बाख्नायथाव खौरां। उदालगुरि जिल्ला टंलानि देंखोरसि बर'आ हादरारि थाखोआव देरहासार जाना बर' हारिनि मुं लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मिस इन्डिया कुइन इउनिभार्स 2022 बिमुंखौ बर' आइजो देंखोरसि बर'आ देरहानो हादों। गुबुन फारसे गनिका बसुमतारिया 2022 नि मिसेस इन्डिया हममेकारनि नैथि रानार्स आप जानो हायो। NLFBनिफ्राय डिसचार्ज खालामजानाय सोद्रोमा आरो डाकाति हानजाजों लोब्बा थानाय आनानियास बसुमतारि उर्फे बिअन्थक बसुमतारिया क'क्राझार पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांबोबाय होननानै क'क्राझार पुलिसआ मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै हरनि सोरांसि 2:30 रिंगासोआव क'क्राझाराव गिख्रंथाव जाथाय जादों। मोसौ सिखाव आरो पुलिसनि गेजेराव गावग्लुं गावसि जादों होनना पुलिसनि खौराङाव फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसनि गुलिजों 2 मोसौ सिखावा जिउ खहा जादों। गुबुन फारसे बे जाथायाव 4 पुलिसा जोखोम जादों होनना मिथिहोदों। मोसौ सिखावखौ उत्तर प्रदेश आकबर बान्जारा आरो सलमान बान्जारा होनना सिनायनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।